साहा खापसेयाव 1 लाख मिलो साहा खापसेया 1 लाख बिनि मुङा जाबाय नीता आम्बानी होनबा बियो बिसि गोजौआव जों बिसि गाहायाव दं नोंसिना कारेन्ट गैथ'वा बैसिम कारेन्टआ फैबाय पाटासिखर ससे दं कारेन्टआ जोंनि कारेन्ट बिला 100 टाका 150 टाका 200 टाका नाथाय भारताव सासे मानसि दं बिनि कारेन्ट बिला 71 लाख मास मोनसेयाव मुकेश आम्बानी होनबा बिसोरो बिसि गोजौआव दं जों बिसि गाहायाव दं बेनिखायनो जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगानायनि सम जाबाय सासे गथ'खौ नों साइन्स क्लासाव एडमिशन होयोबा बोसोरनै जों 5,65,000 होनांगौबा होनबा बे 5,65,000 खौ जों बहा मोननानै जोंनि गथ'फोरखौ लेखा फोरोंनो थ' बेनिखायनो जोंनि न'खरनि रांखान्थिया जौगाथारनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ खावलायबाय आबाद मावनो बेफार फालांगि खालामनो गोजोन न'खर दानो जौगासार न'खर दानो जों खावलायबाय फरायसा फंबाय बिनानावमोन नोंसोर बिमा बिफानि खाथियाव दाहा दं जोंखौ सोर जोनोम होदों आइ आफाया जोनोम होदों नोंसिनि इउनिफर्मखौ सोर बायनानै होदों आइ आफाया बायनानै होदों नोंसिनि दख'ना फास्राखौ सोर बायनानै होदों आइ आफाया बायनानै होदों नोंसिनि लंपेन्ट गस्लाखौ सोर बायनानै होदों आइ आफाया बायनानै होदों नोंसिनि लेडि बार्ड साइकेलखौ सोर बायनानै होदों बिमा बिफाया बायनानै होदों नोंसिनि साइकेलखौ सोर बायनानै होदों बिमा बिफाया बायनानै होदों होनबा जोंखौ फेदेरबाय जोंखौ फोरोंबाय देनां BA MA पास जानानै गिदिर देरनानै बे दाहारखौ बिमा बिफानिखौ जा सुख'फिननांगौ दङना गैया सुख'फिननांगौ दङना गैया बेनिखायनो बिमाखौ अन बिफाखौ मान हो जों बिमा बिफाखौ मान होनानै बिमा बिफानि दाहारखौ सुख'नो थाखाय दिनैनिफ्राय खामानि माव लेखा फराय जोंनि सेंग्राफ्रा जायफ्रा लेखा गारबाय आबाद माव बिजनेस खालाम रां खामाय बिमानो ब्लाउस गांसे जों होफिननो हाथारनांगोन बिफानो गस्ला गिन्दि गांसे जों बायना होफिननो हाथारनांगोन मानोना जोंहा बिसिनि खाथियाव दाहार थाबाय आं बयबो फरायसा फंबाय बिनानावमोनखौ खावलायबाय गोबां बुंनो लुबैयासै जोबथारनायाव मोनसे सल' खिन्थानानै आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय गुबुन मोनसे बाथ्रा थालांदों एसे सेनियर स्टुडेन्टफोर दं जाय BA फरायबाय थानाय हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय फरायसाफोरखौ खावलायदों फरायनांगोनबो साख्रिबो नागिरनांगोन फरायनांगोनबो बेफारबो खालामनांगोन फरायनांगोनबो आबादबो मावनांगोन नाथाय समाजनिबो खामानि मावनांगोन एबसुनिबो खामानि मावनांगोन एबसुनिबो बिबान रुजुननांगोन थिग बेलस्रि आनसलिकनि आफादगिरिया गाबोन गलांबा सोर आफादगिरि जानो बेलस्रि आनसलिकनि गाहाय नेहाथारिया गलांबा गाबोन सोर गाहाय नेहाथारि जानो जिल्लानि खनेसरा रिटियार जाब्ला सोर जिल्लानि आफादगिरि जानो गाहाय नेहाथारिया रिटियार जायोब्ला सोर गाहाय नेहाथारि जानो प्रमद बर'आ गाबोन गबा बिनि जायगाखौ सोर लानो लरेन्स इस्लारिया गाबोन गलांबा सोर बिनि जायगाखौ लानो बर' थुनलाइ आफादनि बिबानफोरखौ सोर लानो थ' बेनिखायनो साख्रि मावनाय फरायनाय आबाद मावनायजों लोगोसे जोङो हारिनि बिबानखौबो लानांगोन समाजनि दायित्वखौबो लानांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ MSc पास जानानै इनकाम APSC होनानै इनकाम टेक्सनि अफिसार जाबायमोन एबसुनि आफादगिरि जानानै हारिनि थाखायनो आन्दलन खालामनानै सोमावसारनानै दिनै BTC होफैबाय दिनै 90 स्कुलाव बर' रावा जायगा मोनबाय दिनै बर' हारिखौ बयबो सिनायबाय बर'आ एसे डेभेलप जाबाय बिनि गुदियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साख्रि गारनानै आन्दलन खालामामोनब्ला दिनै बर' हारिया बे अबस्थायाव फैयामोन थ' बेनिखायनो बिथांखौ जों मान होयो आरो बिथांबायदि हायाब्लाबो जों हारिनि थाखाय फेरलेबसे बयबो खामानि मावनांगोन आङो फंबाय बिनानावफोरखौ खावलायो जोबनायाव आंनियाव भिडिअ दं गोदो गोदाय बेबायदि लेखा फरायामोन स्कुल कलेज गैयामोन खालि बोरला गावनो गदा सिबनो बोरै जुद्ध नांनो बिनिल' फोरोंनाय जायोमोन कौरव महाभारतनि जारिमिनाव बिदा फंबाय पान्डब बिदा फंबाय साबा पान्डब आरो कौरवनि बिदा फंबाय जौसे सा बिसोरखौ द्रोणाचार्य होननाया बोरला गावनो फोरोंदों उन्दै समाव